खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबेबा खोथायाव सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, गोसोखौ दुखु मोनगोन। वृष राशि। जिउआरि राहायाव जेंना नुजानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। मिथुन राशि। गोजाम लोगोखौ गोबावनि उनाव लोगो मोननो हागौ, लोगोथिया बांगोन। कर्कट राशि। नाजानाय दंब्ला गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन, गोसोखौ शान्ति मोनगोन। सिंह राशि। मावनो लानाय खामानिया खहा जानो हागौ, गोसोखौ लोरबां मोनगोन। कन्या राशि। गोसोआरि जेंना सोमजिनो हागौ, नोंथांनि थाखाय दिनैनि साना गाज्रि। तुला राशि। जिउआरि राहायाव सोरनिफ्रायबा थुलुंगा मोननो हागौ, मोजां सान। वृश्चिक राशि। नाजानायनि गेजेरजों खामानिया जाफुंनो हागौ, गोसोखौ मोजां मोनगोन। धनु राशि। खस्थ' खालामनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ, मोजां सान। मकर राशि। गावनि गोरोन्थिनि थाखाय माबाफोर खहा जानो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनगोन। कुम्भ राशि। नखरारि थासारिया मोजां जागोन, रंजा खुसि सान बारहोनो हागोन। आरो मीन राशि। आनजादफोर होनाय दंब्ला उथ्रिसार जानो हागौ, खुसिनि सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।